हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव फिन खेबसे गोदान शायरी भिडिअ लानानै फैलायबाय। शायरीखौ दैथायहरदों निरन दैमारि, डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ। बिथाङाबो मोनसे इउटुब चेनेल दं। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोना नायहैदो आरो सापर्ट खालामलायदो। दानिया फैदो बिथांनि शायरीखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। नों मिन्थिगौ ना आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो आरो मोननोबो हास्थायो, नाथाय आंनि गोसोआव समावबा मोनसे सानखांनाय फैयो। जों सानैजों लानाय रादायफोरा सानसे फेलेंसो जागोन नामा? बे जोंनि नुनाय सिमांफोरा आद्रासो थागोन नामा? थेवबो आं सानो जे बे जोंनि नुनाय सिमांफोरखौ जेब्लायबो जाफुंहोनो